এবার নাঙলে দিয়ে হাল বাই আমি পদুম ফুল খেতি করি। गोदान मोनसे भिडिअ लानानै फिन खेबसे रायजोफोर चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय। जायफोरा मोजां मोनो नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन बा दिनैनि नैबे आपडेट्सखौ लालांनो हागोन आरोना। तो बिदिब्ला जागायलांदिनि सुंद'यैनो आङो नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय। तो जायफोरा गोसो थानाय एसे नायलांदो, जोङो मोजां मोजां आपडेट्स मोनगासिनो। दिनैनि टपिकआ जाहैगोन इलेक्शननि सायावनो फंनैसो सावरायनो लाबाय आरो इलेक्शननि सिगां सिगां जितु बार बारबाय थादों दा, तो ओरैबो बारदों ना, गोबांथार बारा बारलांखाबाय। दा बिनि गेजेरावनो जोङो मोननैसो मोजां मोजां आपडेट्सफोर ओंखारबोनाय नुनो मोनखादों। दा गिदिर गोलावफोरा बुंलांखाबाय, तो आं एसे भिडिअ क्लिप्सबो होनानै होगोन आरोना। तो बेनो जाहैबाय देग्लाय बयबो नांगालजों हालौनानै आरो एसे माने पदुम फुलनि बेबायदि खेथिखौनो खालामसिगोन आरोना। तो बयबो हालौजोबखासिगोन नांगालजों। दा नांगालजों हालौनानै खेथि मावसिगोन बा आबादखौ मावसिगोन आरो माने बे हिसाबै तो पदुम फुलजों नांगालनि सरखारानो फैखासिगोन। दा बेवहाय जेबो गोनो गोथो गैला आरो अलरेडि सरखाराथ' आरो जानानैनो दंखायो नङा। पावारफोरा मोजाङै फैफिनजोबथोंसै, इलेक्शनाबो एसे थाबैनो जालांथोंसै। तो जोंबो बयबो नेनानै दङ, भट होनो रेडि। तो एबारावहाय माने पदुम फुलनिनो आबाद जासिगोन आरोना। दा जियानो हक, जिफोर खामानि दामानिफोर मावलांनो आद्रा दङमोन, निस्सय सरखारा थाबैनो पावाराव फैनानै आद्रा थानाय खामानिफोरखौबो मावलांथोंसै आरोना। এবার নাঙলে দিয়ে হাল বাই আমি পদুম ফুল খেতি করি। বিটিসি নির্বাচনত নাঙলৰ ছবিত ভোট দিয়া ৰাইজক এইবাৰ আমি NDA প্ৰাৰ্থী বিক্টৰ কুমাৰ দাসক মানে গড়েশ্বৰ সমষ্টিত আৰু তামুলপুৰ বিধানসভা সমষ্টিত বিশ্বজিৎ दैमारिक পদুম ফুলৰ ছবিত ভোট দি ফালে জয়যুক্ত কৰাই আমাৰ মূল লক্ষ্য। তো गोलाव खालामला, दिनैनि टपिकआ पलिटिक्सनि सायावनो जाबाय एसे, आरो बेबायदिनो सावरायनो लाबावदों। तो मानगोनां हाग्रामा महिलारि साराबो एसे तो बुंलांखाबाय, जोङो निउसफोरनि गेजेरजों मोननो हागासिनोखा। एबारावहाय माने 15थायावबो तो 15था 100% जय जानो थांगासिनो दङ। तो भिडिअ क्लिप्स होगोन आङो, एसे नायलांदो, इन्टारेस्टिं आपडेट आरोना। तो फैथोंसै जायनि जि सरकारानो फैया मानो ना, तो खामानिफोरखौल' मावलांथोंसै। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। आङो भिडिअ क्लिप्सखौ होनानै दिनैनि भिडिअखौ बेसेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों, बाय। অকল বিজনী নহয়, 15টা 100% কোনো কম্প্রোমাইজ নাই। বাস আমি কৈছে না, আমার দলটো এনেকুৱা ভাল, যাব ইচ্ছা থাকা মানুহ যাবও পাৰে, সোমাব ইচ্ছা থাকা মানুহ সোমাবও পাৰে। দরজা খোলা 100%। 100তকৈ আৰু যদি ওপৰত আছে 101, 110, 100। বিসম্বাদটো থাকে, সব দলত থাকে, এইবিলাক আমাৰ লগত একো পাত্তা নাপায়। সব দলত থাকে বিসম্বাদ, আমি জানো। কিন্তু আমাৰ BPF দলৰ যিখিনি কৰ্মীয়ে বিসম্বাদ কৰিছে, এইবিলাক কামত নাই, কোনো কামত নাহিব।